Chinalजोंनो नों आबुगाना तेतु सुयागारै सिपागाना सुइगा तेबो मारखे नायथकामो हेलो दलरो बाहाय तंबाय खाख्लाय जत काहाम करनो तंबायना हनै दलक नर जत सावैना मानखना ताइ नगै मानखना तीन जाय दिन वातयो आमाबाय त्रिपुरा हा कलकते ओंगै तंखा ओ तीन जाय दिन वातयो आमाबाय बसकसे कस्तंगो खा पब्लिक रक केबो नि हिंके नक बाय थांका माइ रक बासि रोमालिया नक कलै थांका तै केबो हिंके नक बायै हा बिसिनो फबजै थैका बेलाय खेवाना मा सिंचा ताइ दुख दलरक ओ इंस्टागो बनि याकुं कुफुनो फुनुगै अन्थै गुथु फुनुगै रिल्स खायनाय रक मासो रां मानै तंगो हाइपना अमरनो थाङै बरक किसापना हेल्प खायमाया सुदु निजनि बहुंनो सिमिनो सोबंना बागै नायो नरक स्क्रिन नगै मानखना एकटा परिबार आठजन थैमानि नक बाय कलायै हा बिसिनो फबजै थैमानि बेलाय खेवाना मा सिंसा ते आ थैनाय रकबो कुनो आलका दफानि बरगया सेनिति ब्रासा रकसे थयो दरक नर जत कासे गान खना हनै खाख्लायो हानि स्नामजाक हावनो तंना हेने इको नर नुगुनो माखना जे नक हाबाय स्नामका आ नकनो बरकनो फबै बुथारका आव दलरक जों जत साइमानो जों गरै बरक सेनि नक रक हिके वानि स्नामजाक ताइ हानि स्नामजाक अमनि बागै जों जत केयारफुल के तंना नांगौ दलरक फायदे हिके आसे कक साया कारै भिडियो नो चेंगला सिनाय खोनादि बाय आं ननो कासे ककनो साना मुजुंगो नों बनो नगै कबरंना फाना चान्स दङ हाइपनो ननो नगैले केबो फाना कबरंगला खोनाय सुबाले बगला जायाथ लंका हाथाय थाग ओयाखो निनि रिल्स खाना ओयाखो नों रियाखो काहाबके रिल्स खाना रिया हिके रिल्स ता खायदे अलख नों बैबाय मोनै जानाय निनिया मोखांबाय नों बैनि बागै कबरं मानो हाइपनो निनि बागैले केबो फाना कबरंगला बाय न अमसिमि साना मुजुंगो नों अमहाय रिल्स खायमानि निनि भिडियो कुरो दिन लाइक फलोअर्स मारना हनै आसा ता खायदे खोनादि बाय आंनो कासे आइडिया रोवानो नों जदे आसकसे भाइराल लंना मुजुंगो हिके निनि आलै खमनो फनुगै भिडियो खायना नांनाया काम खायना नांनाय तारपर हिके जे नों लाइक फलोअर्स ताइ भाइराल अंनाय निनि आमखांबो तामसे जानि सित्रा लांखा बो ब्रै जानि निनि आमखांना नगै ननो हामजांनाय नो आंखे खोनादि बाय नों आसकसे जदि सिंगल तंना सेलेउ हिके निनि आमखांनो किसा चेन्ज खायना नांनाय ताइकाय सांनो न आइडिया रोवानो नों बाहायके नायथ अंनाय नों आसो 200-300 टाका दामे फेस वाश फुलना नांला तक खिमानि वाक खिमानि पंग खिमानि अमबाय नो मोखां हुका हिंगे मोखां सुका हिंगे नायथक उन थांका हिंगे ओ इंस्टाग्राम याकम फुनुंनाय रक ऑटोमेटिक निनि औरमा फायानो मासा ताबक आ भिडियो नो जूम खायबल नायलेखना नायदि आंखौनो माना खाया आं जलिया नायदि आंतेबो जाजो नायलायदि बोरै हिंगे नायथकतिरो बिनि आकल हिंगे तामसक सित्र सिदु बोरै नायथगै तामंग नायबा निनि आकलसो सित्रा हिंगे आ बिसिनि यंकलायजाक बो तामसक जानो मोनाम सुका बो माहाय खायमानि तैसे मरा बिहिया जोंमा निनि आछिपा यंकलायजावना मानखा हिंगे काहाम के देतल साबान बाय सुगै सातुंग फारानै सैरंनो चारवानो बुजिखादा अमरंनो जे खायनाय रक नरनो कायसे कक सिमि साना मुजुंगो प्लिज उइदाउट कन्डम सारा नरक ताखादि हाया हिंगे नरनो अनेक रिक्स दङ ओ बिसिनि यंबो तामसक जानो कतरंखा साइचुं लरि मा तंखा नाहारदे बरनो आगसिपाक रबो ताम जाना आसे मटक जागलां आसे मटक जाग हिंगे तानबागे मसक रक रहितनिया हिनु आंखे थासिंगो जेला मासानो सामानि नायदि बरक बाहायके भिडियो खाय अन्थाय गुथु फुनु याकुं कुफुर फुनुगै आबुक फुनुगै अनबागे बंनि भिडियो भाइराल लंगो निनिबो जदि आबुक तंखा हिंखे सिपाक तंखा हिंखे फुनुगै भिडियो खायदि तारपरे से नों भाइराल लंनाय खाव मा कसम बिनि आ अन्थायबो तामजानासो कतर सिपाक फानोसो पाइगलागना बिनि आ अन्थायनो आंखे खाख्लायमानि बरनो रोस्ट खायगांके बरक इंस्टाग्राम माहाय ड्रेस रकानै रील्स खायगलांना हनै तैसे बरक हिंगे बरनो जासक रोस्ट खाय आसक तेबो बरक बारियो नरक जासक बारि जोंबो आसकनो बारिनाय नरनि जदि इंस्टाग्राम माहाय ड्रेस कानै रील्स खायमानि जन्द बन्द खायांके जोंबो नरनो रोस्ट खायमानि बन्द खाया बिनि अन्थायसे जदि आसक कतरङै तंखा हिंके
आतलानि हाकले बोसो कतरंगै दंखना अम जतबो साइमानो हनै खाख्लायो कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर थोड़ी कत्थई सी उसकी आंखें मरा सैमा लैखोमो जानाय दानि चाफैदि ननां लैखोमो फ्रिजारवानो पुरा नोंगरो रिल्सनिबो मोंबाय आबो फुनुना नाया तेतु सुइजानि ना आबो गानागो आंबो साइमानो जोंबो नुगो हायपनो नोंजोंनो अमाहाय ड्रेस गानै रिल्स खायै फुनुना नाया नरखाय मसदें बेरमारवै सकजाजा रंनो साबो संनायबा थाङै मैं नहीं मानता थोड़ी थोड़ी कत्थई सी उसकी आंखें निनि आमोखां मायं रंनि सिपांनि मोखांहाय साबो नायनानि नोंगरो साइजों रिल्स खायजागै तानाय थकजादि नों जदि आसिकसा आबो गानावले नों तेतु सुइमानो हेगे सिपा गानाव हेगे तानबगै सुइमाया आसिकसा जदि नों सिपा गानागो तेतु सुइनानै लासि जाव हेगे फायदि अने आनि अरो केबो फाना करै आं साइचुं आं खायरवानो जे मामानि बिनि आमोखांबो तामसो जाना आसिक सिद्रा तैसे बर रिल्स खायतंगो रिल्स खायाकारै निनि आतलानि सिपांनि गानागानि बलंनो थाङै रादि थाङै हुदि मोसौ मायं रंनो चारदि जाब्रानो आंलि तामंबैखै हिनु जिंतिफ्रा जों रग तामंबैखै आसो तामसो मतक जागबाय हिनु आफु आंबो साइमानो नों सुइजाक तेतु सुइजाबो गानाव आंबो साइमानो हायपनो बो दखानदाले ननो सुइरका बाकिसा सागरादि दलरक आंले खाख्लायो आ दखानदार बिनाबो गाना तेतु सुइमानि बनगो थाङै याग्रक सुगुइसे माइ चालिया ना हनै आसो माल गरम बबिनि आबो गाना तेतु सुयै बताय नगो थाङै याग्रक सुनाय हायदा आंले वान सुइया दलरक हिंके आंबो अमरावनो नुगै तंमालिया आंबो ताबो कायसा तेतु दोकान रो मा खुलुक सिनायका निजुनि कपाला तो अमा हाइरो करै तेतु दोकान रो खुलुकपानो अमा हाइरो मा खायतंनाय ताइ तामा खायसेनायबा कपाल कथै चला दलरक आं जदि तेतु दोकान रो खुलुका हेगे इंस्टाग्राम स्टोरी रिरुवानो नरो लै गाना दे तेतु सुइनाय आबु गाना दे तेतु सुइनाय सिपा गाना दे तेतु सुइनाय सुइबायदि आंखौ नरनो सिमिसे साना मुजुङो ताम दुकानाव थाङै काक्सा सिमिसे आबु गानाव दे ताम तेतु सुइनायनि मान सिपा गानाबो सुयै इंस्टाग्राम भिडिअ खाय आपलोड खायसे दिता अमंके जोंबो नायनानै इन्ट्रेस्ट रक मानानो आव आपरोंके जोंबो कमेन्ट खायमान आव सिनतिफ्रा जों रक बेलाय साम गाहाम रोङो हनै दलरक आंले खाख्लाया बर आबो गाना तेतु सुइमानि तेतु फुनुना फायो हनै आंले खाख्लाया बर आबुकसो फुनुना फायो हनै बनि आ आबुकबो तामसुक जाने आसु लख्लायजाक मासा मांनैया 10-12 जनसो लाबाय सेब जागय चा जागय तैसो बर आबो गाना तेतु सुइलायजाक आंखो साव ओ आबु गाना तेतु सुइमानि ओ रांग्र बरनि मान हिनो रां बर मान फो शिबक बिसिन अंखरुता तामो बरनि मान फो शिबक बिसिन अंखरुता अ इ दलर ताबुकसे साइमानका तेतु सुइजा रंनि हिंके शिबक बिसिनसे रां अंखर दलरक आंबो नरनो कासे रिक्वेस्ट खायो नर जुदि बोरै नावै कायजाखै हिंके आबु गाना तेतु सुइजा रकनो नावै कायजाक दि तामने हिंके बरनि शिबक बिसिनसे रां अंखरो नों जदि आबु गाना तेतु सुइजा रंनाय कायजाखै हिंके नों ताइ सामुंग खायना नांला निनि कपाल अनेक काहामुंनाय दलरक नों कुनुफाना सामुं खायना नांला सुदु हर किसे थुप्रु किसे खायगा हिंके न रां अंखरनाय तामनि हिंके बंनि शिबक बिसिनसे रां अंखरो हिंके ताइ तामले नांबा दलरक नर जदि आबु गाना तेतु सुइजा र मांखा हिंके प्लिज आंनि बागैबो कायसा नायदि कारण तामनि हिंके आंबो नाया जे आंबो सामुं खाय मा जानाय जार आंबो नायो काहामके मा जाथु काहामके मा तुंतु खनै हिंके दलर नर तामो वान सुबाय आंले साइमाया हिंके आंले वान सुबायखा आं ताबुक नाखे हिंके बो आबु गाना तेतु सुइजा रंनो से नानाय तामनि हिंके बंनि शिबक बिसिनि रां अंखरो हेलो बाय सं दो हिंके तिनिन भिडिअ आसनो अंसिका नेक्स्ट भिडिअ मालाय लायसिनो किसे भिडिअ र फाइनानि लेननाय तामनि हिंके चिन पारो कारेन्ट करै कपाल सालै सालतां वाते वामानि त्रिपुरा कलुकते हनि सायादा आं नरनो दो हिंके दलर मालाय लायसिनो नेक्स्ट भिडिअ जतो काहाम करं तंदि बाय बाय टाटा